It's okay যদি नों रि पाइनानि बागै सेल न वेट खायनानि नांखाय। It's okay যদি नों रांनि बागै निनि ट्रिप्स न कैंसेल खायनानि नांखाय। It's okay যদি निनि सोलाय बुइनि दिन गाहाम तंखा होनखाय। It's okay যদি ताबुक बनिनि फ्लावर्स रक कम तंखा होनखाय। It's okay যদি आगिनि हाय ताबुक तंग थगलिया होनखाय। It's okay যদি ननो दिली रिप्ले रिनाय दिनी रिप्ले रिया होनखाय। It's okay যদি नों निनि खा खायमानिसि मार्क्स कम मानखा होनखाय। It's okay যদি नों ताबुक बो सिंगल होनखाय एबा हमजां मावो जेनै थांगा होनखाय। It's okay যদি निनि रील ताबुक बो वायरल इंयाखो होनखाय 100टा सनामानि यागो लबो। It's okay যদি नों ताबुक खा सोरांया होनखाय। It's okay যদি नों केबो बाय कक सानानै बोखा मुसुंया होनखाय। It's okay যদি नों आमोहाय फील खाय दंखाय। आमोहाय जतो नॉर्मल सी नुगेदा आमोहाय जतो नि सागो नंगो ते नों साइसुं या आमोहाय इंजांनाय। It's okay যদি नों ऑफिस न खनावै खना थगजागलिया होनखाय। It's okay যদি खना थगजांमानि यागो लबो नों शेयर खालिया होनखाय। It's okay